जनायाव हादोर सिबिसुला तरुणराम फुकननि 8थामथि थैनाय सान फालिदों। रायजोनि गुबुन गुबुन फसंथानफोराव हादोर सिबिनाय सानजों लोब्बा लाखिनानै हादोर सिबिसुला तरुणराम फुकननि थैनाय सान फालिदों। बेबादिनो धेमाजि जिल्ला जनाय सहरनि पाब्लिसिटि मावखुलियाव जनाय पुलिस बिफाननि बानजायनायाव हादोर सिबिनाय सान फालिनायजों लोगोसे हादोर सिबिसुला तरुणराम फुकननि 8थामथि थैनाय सान फालिदों। हाबाफारियावनो हादोर सिबिसुला तरुणराम फुकननि हादरनि थाखाय बिहोमा होलांनायखौ गोसोखांनानै सावगारियाव बिबार बावना मान होनाय जायो। बे सान फालिनाय हाबाफारियावनो जनाय जिल्लानि जिल्ला बेंगिरि प्रदीप कुमार द्विवेदी लोगोसे प्रीतम कुमार दास, जनाय प्रेस क्लाबनि आफादगिरि रयेल पेगु, नेहाथारि मनोज कुमार प्रजापति, खौरांगिरि हानजा माखासे गागि सुबुंफोरा बाहागो लादों। আজি 28 জুলাই আমি জোনাই প্ৰশাসনৰ পিনৰ পৰা SDPR অফিচৰ প্ৰাংগণত আমি দেশভক্ত তৰুণৰাম ফুকনৰ 83rd ডেথ এনিভাৰ্চাৰী পালন কৰিলোঁ। এই সভাত আমি দেশভক্ত তৰুণৰাম ফুকনক শ্ৰদ্ধাঞ্জলি আৰু মাল্য অৰ্পণ কৰা হ'ল। আৰু এই সভাত আমাৰ মুখ্য অতিথি হিচাপে SDO চিভিল জোনাই ছাৰ আছিল আৰু বিশিষ্ট আমাৰ সিনিয়ৰ চিটিজেনসকল আৰু আমাৰ যিমান সাংবাদিক বন্ধুসকল মিলিত হৈছিল। এই সভাত আমি বহুতখিনি দেশভক্ত তৰুণৰাম ফুকনৰ বিষয়ে আলোকপাত কৰা হ'ল আৰু বহুত চিন্তা চৰ্চাৰ বিষয়ে আমি নতুন নতুন জ্ঞান আহৰণ কৰিলোঁ। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पॉइंट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पॉइन्टआव नोंथांमोना SSC, बैंक PO, बैंक क्लार्क, बैंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट, इन्सुरेन्स, AAO, ADO, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पॉइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101 536360 70020263133 9101536360